야프리마리 따보고 알아워 세렉 구밀파요 무슬림 무아니발 버벅자바니 방꾼들의 파요 버벅거라요 떡마 떡사 글의 후이자고 지니다 것도 먹하나가하이 무사바이 서라이나이 거성이 쪼이뻐 신다니 말나이 아숙네 아들마보 번호를 타로 부판 것도 하다이 구조 프레이 거라이고 다 것도래 간전정가시 꿈주고 탐지 무사니 다 것도 가동자 어그라고 수는 밤사나니 दैज्लांनि आने हलं बेसोरनि दैसे फारगुफुरहाय दं सादुं वादै नावबार रोथालायो बिनि गुंगिला खरां खोनाय हाथाय गदरो गेबमा याप्रि मामा बिलिं बर' मेराबु सार' थुनजादि गोमा जाग्रबनो बुमानि साबो आबिसा दं दा गद गानाबो बोखा खादोदों जुमै बाबुजा दाबो नेनिया बेनि सारि खोनाय बोराय गोरान मुसावाना साल गोदाननि पहरब सियारि लग हाजिं पान्थर बेराय नगर मुसुकमा आबुदानि निखरा दै दुमसिग्या थैनि गरब दैबाय निगुमार दुखा न'आनि बोग्रां सुबुय साइमानिया देनो हाजु हारं दै गांजा मुक्तिबाय दै सालंजा फान गोनां सिगला बाक्सा फेरनायबाय मोनाजा दक मुस्लिमनि सिगिना खोनाय तमा ककर चिरिक मकर तबला पाप्रानि खरां समय खरांबो गोमाय थांबायो आलिया गनानि नखा गरुं सामाबाय अबंके जोंनि गामियाव बुरजा गाव जे थैबो आरि रबिलिटा आजरा आंसेनाय बे आबनो गिफ्ले आदे सिपिका अबंके बुबुगरा आबनि बलं कुथुबो नों फायमाबाय तलिंबो गोरा सुबुय सासलांबया गोजांबो सिबजागातिनि नखा गोसारै वादिबो थर तक्सा तलवानि खरां गोदैबाय गरंजाफोरा गोजां खोरां सावो एमा थैजा सिब्ला फेगै मुरुमै दावमानि बाजावै सुमै दामो तिरो सामबारिखौ फानो साग्लमो नों फायमाबाय दंगर बेसेदै हलं बेखौगै दै गोजां जरमै फायो कर्मदिबो खुंबोयो बेरै जामोथै दिगनाय गानै गादियाव थांगौ जादु गनिजा हेनेरै आसुय खेन्था तलाबो थौ खांगार जेरबजा मोनैयै मासिं सासला गुदुं मरनाय मकलगै मुक्तिथाय गोथार थैबाय दै दुमसिमानि फायजानो गुबैनो सायमाने दे मुसिबो सारा बासाय मुसालायो मेरा बदल ननर थालायो गुंगिना खरांनि निखनाय फारखाय गोजां नाखासो खामजाबमा निनि माबरनि मुक्ति हामारि दुबै फायो हाव मासिं हर मुक्तिबाय सिमानि गबं दिनैनो जासिनाय माला बफन नों फायमाबाय आबिसाबो वायंग ले खा खामजा लाइ बुमारक मुसुमै रो जाति बलं कुथुबो मुसामायो जिबु सिंराय रुवा ननो वारनाय दफानि सुरिमु ननो फियकनाय